खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनै जों अनजालि बसुमतारी जायबा लाइक एपआव जोंनि बे मुंख्लं जालायनाय सुबुंफोरनि सायाव भिडिअ खालामदोंमोन। दा बेनि सोमोन्दै जों माखासे खोथा सावरायगोन। बर'नि बिर जोहोलावजोफोरनि मुंख्लं जालांनाय खाम्फायाव गाखोनानै सासे सिख्लाया एबा अनजालि बसुमतारी होननाय सासे सिख्लाया भिडिअ खालामदोंमोन। दा बे भिडिअआ भाइराल जागासिनो दं। दा बे भिडिअखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रानो गाज्रि मोनदों एबा सोंखारिदों। लाइक एपआव भाइराल जाबाय थानाय दहाय फुङावसो भाइराल जादोंमोन फेसबुकआव। दा बेनि सायाव आंखौ गोबां सुबुंफोरानो भिडिअ खालामा दा होननानै बुंहरगासिनो दंमोन। बड'लेण्ड रादाबाबो बेनि सायाव भिडिअ खालामखाबाय। अब्लाबो नोंथांमोना फोरमायहरनाय लेखा बेनिखायनो आंबो बेनि सायाव भिडिअखौ खालामबाय। बे जायबा सिख्ला बेनि मुङानो जाहैबाय अनजालि बसुमतारी। बे सिख्लानि मुङा अनजालि बसुमतारी नंगौना नङा बेखौ मोजाङै मिथिया, नाथाय बिनि लाइकनि आइडिनि मुङानो जाहैबाय अनजालि बसुमतारी। बे अनजालि बसुमतारीया क'क्राझारनि बर'फोरनि मुंख्लं जानाय जायगायाव थांनानै बा मुंख्लं खाम्फायाव थांनानै लाइकनि थाखाय भिडिअ खालामदोंमोन। लाइक एपनि थाखाय दै गोदाव सोराव माबायदि मानसि बिसोरलाय। बर'फोरनि मुंख्लं जानाय खाम्फायाव गाखोनानै बाव भिडिअ खालामदों। आसरित, एसेबो साननाय गैला, एसेबो मेलेम गैला नामा बिसोरहा। बे लाइक एपजों फैसाखौनो खामायनो हागोन ना मागोन। बे लाइक एपजों फैसाबो खामायनो हाया, जेबो खामायनो हाया, जास्ट नोंखौ ओरैनो फेमास खालामनोल'। नाथाय बे जोंनि बर'नि माखासे सुबुंफोरा बे लाइक एपनि थाखाय ओरैबायदि फाग्ला फाग्लि जानानै दं। दे फाग्ला फाग्लि जा जेबो नङा, नाथाय बे बर'फोरनि मुंख्लं जानाय जायगायाव थांनानै मानो बेबायदि भिडिअ खालामखो? मानि थाखाय, सोरनि थाखाय, सोर थिनामोन बेखौ बानायनो? लाजिनाय गैयासै नामा बिसोरहा? दा बेखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा बा आंबो गोबां दुखु मोनदों। आरो बे जायबा अनजालि बसुमतारी बे जाय जायगायाव फैनानै भिडिअ खालामदोंमोन बे जायगायाव फैनानै निमाहा बिफिननांगौ होननानै रायजो राजाफ्रा दाबि खालामदों। दा बे अनजालि बसुमतारीया बबेनि बेखौ जों जेबो मिथिया। बे अनजालि बसुमतारीया बबेनि बेखौथ' जों जेबो मिथिया। क'क्राझार डिस्ट्रिक्टनिबो जानो हानाय बा गुबुन डिस्ट्रिक्टनिबो जानो हानाय, बेनि सोमोन्दै जों जेबो मिथिया। नाथाय बे अनजालि बसुमतारीया ओरैबायदि लाइक एपनि थाखाय फेमास जानो थाखाय भिडिअ खालामनानै गावनो गाव फस्थायनांसिगोन। जोंनि बिर जोहोलावफोरनि मुंख्लङाव बा खाम्फायाव थांनानै बेबायदि बादल'हैनानै भिडिअ खालामदों। लाजिनाय गैयासै बिसोरहा। ओरैबायदि माने जायगा मोनासै। बर'फोरनि मुंख्लंखौ ओरैबायदि अपमान खालामनाय जाबाय लासिं सिं। दा बे अनजालि बसुमतारीखौ बा अनजालि बसुमतारी नङाबो जानो हागौ, बेलेगनि फेक आइडिबो जानो हागौ, नाथाय बे सिख्लाया बे जायगायाव फैनानै जाय जायगायाव फैनानै भिडिअ खालामदोंमोन बे जायगायाव फैनानै निमाहा बिनांगौ दिनैनो नैबे समावनो, नङाब्ला गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै माखासे रायजो राजाफ्रा बुंदों। आरो एप्सआवबो एक्सन लागोन बेखौ। ओरैबायदि माने लाजिनाय गैया बिसोरहा। नोंथांमोनाथ' गासिबो नुखाबाय जानो हागौ बे भिडिअखौ, आरो नुवाखैबा आं खोन्थानानै नैबे भिडिअखौ नाय। भिडिअ खालामनायनि सिगां जेबो सानासै बियो। बर'फोरनि मुंख्लं जानाय खाम्फायाव थांनानै बेबायदि भिडिअ खालामनो। दा जियानो जादोला नोंथांमोना बे अनजालि बसुमतारीनि बागै मा बुंनो सानो? बे अनजालि बसुमतारीया मोजां खामानि मावदों ना गाज्रि खामानि मावदों? आंनि बायदिब्लाथ' बेखौ दिनैनो आरो नैबे समावनो बे जायगायाव हमना लाबोनानै निमाहा बिहोनांगौ। आरो निमाहा बिनायजों जाया, बेखौ साजा होनांगौ। जोंनि बे बर'नि बिर जोहोलावफोरनि मुंख्लं खाम्फायाव फैनानै बेबायदि खालामग्रा मानसिया साजा मोनखाथारनांगोन। नोंथांमोना मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।